हामबाय बेलायखायनो खा तंथकजाक जोंथिनि दर टु दर ख्लायलायो बुबाग्रा बायदा गिजामानि नरो कामि कामि नगो नगो थांदि आनि ककनो आनि थानचानि ककनो सावो दिहने बुबाग्रा कसाव तिनि जों मदगन मारा जों गोबां मा पारावो नेने रामचरण पारो आकन्द गुरि ओइ आनि गोबां मा मंगु कस्त माया माहाके गुरि लायो जों ताबो अरो हिरमन्त पारावो जों सपायका तिन नं वाटो इनके बेलायखे खातुं थगो जों साराबो मानो थानचानि ककनो जतनो सावो बेलायखे खातुं थगो इन जरावो जों बुबाग्रानो लगिरि लायना नांगो बुबाग्रानो जों लगिरिया मास मास तिप्रासा तंखाय जतनि कुपाल हामियांनाय जोंनो चिनि तिप्रासारो थांबाय थानानै इनके चिनि दफायंनानै इनके एकमात्र बुबाग्रासे जोंनो फियकनाय ओ सिमायताङैनो जों तिप्रासार थानचांना नांगो ओ बार्तानो जों तिनि मदगोनि मारा दूर दूर नगो नगो कामि कामि थांगो जों देखा इनके बेलायखे तंथो जतनो बुबाग्रानो लगिरिना हिं गसु आबोनो तिनि जों तंथंमानि जों ताबो ओ पाराव पाइखेंकेना बो पाराव जों दुइ नं वाट पाराव थांसिनाय इनके आरो गोबां मासिनि दङ चिनि चेयारमेन दङ आरो मदगोनि माने चिनि समेन्द्र फाइनकुसो ताइ TWF नि प्रेसिडेन्ट सबिता देबबर्मा दङ सरल देबी दङ जत चिनि नेत्री बुरिर गोबां अंखरजाक तिनि नगो नगो जतनो खासराङ अंखका केबो नगो आसुगै तंलैया आमहायकेनो बुबाग्रानो लगिरिना हिने अंखलायजा ताबसो पयन्त बसे गंगा लुकुरंनि थानि माने उनकुरं माने जखा माने रेस्पन बक्तै माने आबाव के साइकेल के सादा लुकुरं थानि बेलायखेनो ओ एरियाव जों गुरं माने बेलायखेनो बर खासरांजाक जों बुबाग्रानो लगिरिना हिने बर सालायो ओ कक खनावैनो जों मतेबो खासरांगो बुबाग्रानि वारि रंगो जों नगो नगो थांगो ओ ककनि बरंनि कक मानै तंथकासिनि बुखाबो आबोसो चिनि तंथंमा आव जों ताकलाय 2023 बुबाग्रानो जों लगी क्राक खायरेखांके जों कायसे कायसे चिनि तिप्रासा थांनानै बागै जों माननाय आबो हंगे माननाय खरक जानो आबो बुबाग्रा ओ बुबाग्रा चिनि 6 नम्बर राजा दफानि बागै बासै फेमा जाग्रा मुक्ति खिलाय मजारा जत तिप्रासारनो थामसांनानि नांगो अब सां बाततारि नामसु ओमाहाय खिलाय नगो नगो कामि कामि बुबाग्रा बाय दागि जांमानि जों सारा त्रिपुरानो खिलाय दङ तिनि ओ मदगोने जों बागलायो गोबां मजागा एरियाबो हाबलायजाक ओमायकेनो सारा त्रिपुरानो खिलायजाक दङ इनके जत जागानो रेस्पन्स जों गाहाम मान आबो नतिनि खातुं माने हामबाय।